आंनि बे एम फैसालि चेनेलावहाय जायमोनहा नायग्राफोर बिथांमोनहा नैबे आंनि जानाय लोंनायखौ नायलांदो आरो लोगोसे लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। आं सुरु खालामनोसै जानायखौ लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो। नैबे दाउ पलट्रि, नैबे नासिना, ओमफ्राय टमेट', नैबे दाउ बिदै, नैबे आलु जहल, नैबे सामब्राम आरो नैबे बानलु नायलांबाय थादो नोंथांमोनहा। आं जानोसै। बरिया बिराद गोथाव जादों। नैबे सामब्राम, बरिया आस्ते जानांगोन होमबा खरा जानो हाया। नासिना टमेट' बिराद गोथाव। Kalau doang. Mana susah. Jadi buahnya. Daun penda logover. Berat, tasty. Berat goथाव जादों।
Ixi, não vou para não, vai. 바로 고르잖아 해야 가지고 날씨 잘한 건 Dân đàn sẽ sáng ngang rồi, còn khi cái số hạt thì không được phải đơn giản.
उनाव लोगो मोनगोन लोगोफोर गाबोनहाय दिनै बेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय।